मा लाखो नानिमोन बबेखो आयौ आंखौसो बायना होनबावबाय बिदि जायो ओइ गुराम दै एकबार ओइ जख्रा जख्रिनाव মোক কেনেকা লাগিছে একেবারে ধুনিয়া লাগিছে না থাকছি না दंफैयो आरोना नै जोंना निजोम भाइया मोननैसो खोथा बुंनो बुं बेरायगासिनो आरोना ओमफ्राय एकदमबारे दख'ना फानगासिनो मा मा गामिनिफ्राय फैदों गामिनिफ्राय फैदों माने बिदिनो क'क्राझार बाक्सा उदालगुरि बिदिनो फैदों आरोना गाइस नै ओमफ्राय इथिंबो दख'ना आरोना नोंथांमोना नोंसिनि जे हिन्जावफोरनोबो गार्लफ्रेन्डफोर नांगौबा गोसा होन होनबासो खोनानो मोजां गाइस गय जादोंमोन बेखायनो रावा एसे बोरैबा फुरा दख'ना दखान गोजा बिजा ओमफ्राय एकदम गस्ला लंपेन्ट दख'ना सब दंजोबो आरोना मा नांगौ सब मोनजोबगोन माने फैबानो जाबाय माने 4 तारिख 5 तारिखसिम जागोन आरोना आरो सोर फैगौमोन खोन्थादो दे ओमफ्राय गाइस जोंनाहाय माने बहुद गिदिंनांगौ आरोना माने थांबा इथिं गिदिंनो हाया थांबा इथिंबो गिदिंनो हाया फुरा दुब्लि देखायनानै मेला देखायनि मेला लोगोफोरनो मेलाखौ नायदो एबार ओमफ्राय दा बोरै नांदों नोंलाय मोनसे एक्सप्लेन बानायनानै देखायबाय थानोसै गामियाव जानायखाय दुगा आरोना नोङो माने जों बिसोर गामियाव फैदों आरोना ओमफ्राय गामिनिफ्राय लाजिदों बिथाङा फुरा मा मेला दं सब खोन्थाजोबदो दे नोंथांमोन इथिं सिख्लाफोरा फट' साफायगासिनो दं ओमफ्राय मा मेला दं खोन्थाहैदो दे BMW নাই নেকি BMW নাই নহয় BMW নাই আৰু নিনজা এবেলে বহুত সব পাব না ও আর 15 আর ও এইটো কিমান লৈছে 12,000 ওই মজা গাইস হয় RPM দেচোন এবাৰ 4 লাইনত চলালে ডেঞ্জাৰ হ'ব দে তো আৰু বিলু নামা মেলে गाइस सोरबाय थादों ओमफ्राय जोंहा दा माने फैब्लाबो दे बुं गाइस माने जोंहा दा माने दिनैनि ब्लगआ डाइरेक्ट माने दा सान नालाय बेखायनो मेलाफ्रा ओमफ्राय दा 6टा बा 5टानिफ्राय बेयो रेडि जाजोबना बहुत मोजां आरोना बे टेटुबो खालामफैनो हागोन फुरा ब्रेन्ड टेटु रमिया बानायदों मैया बिराद गिदिर इथिं थांबाय इथिं गिदिंख'नो हाया इथिं थांबाय इथिं गिदिंख'नो हाया नोंथांमोन स' जोंबो गिदिंगासिनो आरोना जोंबो दाबो फारसेथिं गिदिंखानो हायाखै दिनैनि ब्लगखौ मेलानिफ्राय स्टार्ट खालामबाय आरोखि आरो मेलायावनो जोबगोन दिनैनि ब्लगआ ओमफ्राय गाइस नोंसोर दाहाय मेलायावथ' जोबनो हागौ माने दा एसे जों गोजौआव थांनानै सिख्लाफोर देखायगोन सिख्लाफोर ना नै फुरा बिजा ट्रेन दंजोबो ओमफ्राय ससमा बायलायनो ससमा जोंना बै रमि लाम्बु भाइया ससमा बायो बिहा बुट साफ्रि लांगोननि फामा गानदों आरोना फामा ओरैबायदि दामि ब्रेन्ड गानो आरोना इयो नै गैयालै रमि ससमा नाय ससमा बेन फुरा बिबार नुगोन बिहाय जोबोर बिबार बानायलाय भाइ स' नोंथांमोनजों दायो मानसिफोर दं बहुत नायो आरोना बेखायनो एसे लाजिनायबो जों माने बांद्राय गिदिर इउटुबार नङा नालाय बेनि थाखायनो माने बांद्राय बुंनांगौ खोथा बिदि फैयो आरोना स' नोंथांमोन जोङो बेहायनो बायसिगोन दुमा सालायथ' आसिना नाय अ रमि नै गाइस बे ससमाखौ लानो नागिरदोंमोन आरोना नोंथांमोन बिसे खास जागोन जाय लाब थानायफोरनो लांनो हागोन आरो बेफोरखौ Mama 200 बायनानै लाबाय आरो ना या दामिखा जानसै बेखौ ओमफ्रायहाय आरोना आयो बुस्थुआनो मोनैया माथो जों दा नै माने दहाय फार्स्ट ब्लगखौथ' माने बैयो बानायबाय आरोना मेलायावहाय ओमफ्राय जों दायो गोजौआव फैलायबाय ओमफ्राय र' बारफोर नेदों
So जोंहा इउटुबारनि माने एसे ब्लग बानायना होबाय आरो ना आङो गाइस बिथाङा एसे शर्म आरायो इसलिए बे आना हिरोसो जोङो 1 minute later ओमफ्राय जोङो दायो आरो ना एकदमबारे माने मिथिसारा सिख्लाफोर थानायखौ लाजिदों बेनिखायनो आं लाबाय ससमाखौ सिखोबाय थांबा ससमाखौ नोंसोर साबेसे सिख्ला सोर औ नोंसोरो माने साबेसे बिराद जानाय मोनबा सिख्लाफोरखौ नायनो नायखादो माने सिंगल गोजा दै है रमे नै नै रमिखौ एकदमबारे सासे ज' खालामजोबबाय नुबाय रमिया नुबाय एकदमबारे नोंथांमोना अबेनिफ्राय अबेनिफ्राय नायदों कमेन्ट मालाबानो जाबाय ओमफ्राय नै जोंहा बे कार्बि आंलं एक्ट्रिस आरो ना ओमफ्राय बे एक्टर जाहैबाय बिचारा गुन्दा नै जोंना माबाया ब्लगाव एसे बुंसिगोन बिथाङा बांग्रा फैनानै बोरै नांदों ओमफ्राय एसे मालायनि जरा जरा ओरै हमलायनायखौ खोनादों बिरादनो कसमबो खोनामारदों मा जालायखो दा नोंथाङा नै दा हाजोफोराव हनै मालाय जरा जराथार देखायहरलाय हाजोथिं जरा ओमफ्राय आरो चेनेलाव गोदान माबा खालामनानै होनांगौ साफा काराय बिथाङा हिन्जाव लंपेन्ट गानदों नोङो बेखायनो लाजिदों आरोखि नागालेण्डआवसो नागालेण्ड नोंथांमोना नायनो हागोन आरोखि ओरैजाय नै माबा जरा जरा माबा माबि जाला जोब्बाय एकदम होननाङानो आरोखि मा होनो ओमफ्राय मा होनो फैनानै माबा ब्लगार मानसियानो लाजिबावोसो एकदम नुवाखै नोङो अन्थाइ सामानि गाखोजायो जोंना आं लाबोनो थाखाय मोनसे गिफ्ट होनो सानदों बुंनो नांला आरो नों गाबनाङा आं नोंनो ससमाखौ गाबबाबो सिरि सिरि गाब आरो ना दा लाबदया दुखुआव दं माने नोंना गोसोथोनाया फैयाखै बेना दाबला मानि थाखाय फैयाखै होनोबा माने दा मेट्रिक होनो नागिरदों आरो ना फैयाखै बे माने दाब्ला बिजा फैलाय मोननैसो कमेन्ट होफैयो जोंना दाब्ला फैदों ब्लगाव लानो सानदां दाब्लाखौ ब्लगाव लानो सानदां जाबाय दाब्लाखौ बोरै मोनैलै मोनखायो नै नुबाय दाब्लाया मैया टेटु सुगारदोंमोन आरोना देलाय फुगारबाय बेबो सासे कार्बि आंलं ब्लगारसो आरोना ओरैबायदि फेमास मानसि इउटुब चेनेल नामा बेना दाब्ला ब्लगार ना रकेट बादि नुदों बुस्थु सोंना बिजों फै मालायनि जरा जराखौ नायनानै बोरै नांदों दुखु सेलफि लायलायबाय सिख्लाफोरजों मोजां नुदोंना बे सब बे मिस्टार ब्लगनि क्रास गोजा बिसोरो रावबो नङा बिनि खोथाखौ लानाय माने फाब नांनाय आरो बै जा बाजुलानो फैगोन आं दानो बे बिसास माने नोंसोर बिसास मानेबा आं दानो बिसोरनि थाखाय खोनासंनो हायो मालाय सिख्लाफ्रा बिराद साबाय जानो आरोखि जोंनि क्लास नङा नामा माबायदि मोनदों हा आब' हा माबायदि मोनदों माबायदि मोनदोंलै नाहरनाय नों नाहरदोब्रा एसे ओहो नै जाबाय नामाखौ खोनालाय माबायदि मोनदों लाजियोनो ना मा नाम मोननाय नोंना दुख का खत्म नहीं होता बे बिग बेन फैनानै बोरै नांदों खोन्थादो ब्लगाव फैनानै बिराद मोजां नांदों आं दाथ' सिंगेल नालाय रकेट सिख्लाफोर नायनांगोनसो र' नायबावनो 250 रकेट उनाव लोगो हमबावगोन दे थांसै ना ओंखारबोबाय आरोखि गायाव जाबायलाय मामा दिफुनबाय फैनानै बोरै नांदों दा बुंलाय मोजाङानो बहुद मोजां मोनो आरो ना खोनानानै ओमफ्राय मालायनि जरा जरा थानायखौ नायनानै बोरै नांदों
आं फैनो बायो बिदियाव बिदियाव ना ओमफ्राय न'आव थांगोन ना थाङा दालाय बिखौबो देखायब्रा भलिबल प्लेयार बिजाबो मानिफ्राय फैदों थांसै ओइ बहाब्रो मा सब समाय भिडिअ लाख'लाबायबाय गोलाङा एसे माबायाव फुजाफोरावसो कन्टेन्ट फैयोना आंखौबो नाखोबाय आंबो नोंसो बायदि मानसि सासे रायज्लायबाय था बे नोंनि अनजालिनि भिडिअ देखायब्रा फुङोनो थांसै ना Big fan. Rider Arna Tuna Paya. Dia punya nandung. Gue tangsi dah. Deh, mau cepung nani deh, Pak. Manun biar. Terus pilih tu. Ya biar video ke viral banget. Udah jeng mana udah kosong lah guys. Manis berani. Dos takan. Mana? Good meal. Mana stong. Lasi babu, ma babu arna. Fuda. Sama lah kenanya man. Nice baik. Nih kita bisa pakai blok kan, mana yang ini bisa, ini saya capture nanti. Bisa mana ada blok. Angga, itu tadi kurang jebel, mama gaya. Akan naik. Kang baju le, pusing ini. Kenapa bini hai? Mama lah ke? Hah? Mama lah ke le? Sungdu. Bukan. Ayo, aku sih bayar hun bawa. Kali dijai. Ayo. Kiba kibi kori dile. Shesh. Malah aku biang naik ni berada dile dikle. Dokona. Dokona mungkin. Baus tu. Dek. Nali mana kau muria? Golden. Kiman? 350. Oh my god, dama-dami. Mama. Itu iPhone ni iPhone. Apple. Kiman itu? 50 মান তো যাব itu. বেশি নহয় 2,50,000 Oh my god itu 15k subscriber নাই নাই gimana nih bo itu কিমান কৈছিলে 2,50,000 itu মই 3 লাখত লম 3 লাখ আৰু guys white what QR serba sena hot montok baik dukan hiyoto dukan oh my god itu malik hoy malik হ'ব দে মামা সিংবাউদু আরে guys sunglass তো অলপ summer না এলা বিক্রি করেন সবাই এই রইতো না লাগে ওই মই যাও একটু সান একটু পাই না এরো guys কিনগা রে guys বলে ধুনিয়া লাগি আছে ব হ্যান্ডসাম একবারে হ্যান্ডসাম হয় নাই ভাই Bismillah. Moja guys, moja. Anu dong ya. Oh bhai. Handsome. Dokter binani kancila jebu. Customer opar di sana. Guys, opar di so 250. 2,50,000. Oh my god, wow. This is handsome boy. Offer দিলো আহি কিনি না মোক কেনেকা লাগিছে একেবারে ধুনিয়া লাগিছে না আছে হেভি লাগি আছে এতিয়া যাম আৰু না এতিয়া কো যাবা এইফালে ঘুৰিব লাগে না ঘুৰি আছো ঠিক আছে mana naik deh dikenta lazina बेसेबां लायो बेबा सोंलाय एसे सोंबा ओमफ्राय नों मा लानो नागिरदों माबायदि मोननो फैनानै बेखौलाय मानो नांगौ गथ' गोरलै बायदि माबायदि मोनदोंनो लाजिबायलै नुबाय मालाय दंना दं नुबाय थेफा गुन्दाखौ बहाय थांखो बिसोर गेला गिलिखि ओहो नै 5 টাকার পাবো না খেলিব खारजोब्बायसो मा जाखो बे
itu doi guram doi ekbar jokra jokri naw oh kali pale deh itu hei ma bayi nagirdों nों मा होनो नागिरदों hei ayah हिनजाव माबा बायना होनो नागिरबाय माबा लाजिबायसो थानाय मोनबा नै थोस लाजिनाङालै खुलुमबाय आङो मिस्टार ब्लगनि चेनेलाव गोदान फैदों दिनैसो गोबावनि उनाव जोब्बाय